दिनै 2 मार्च जोंनि जारिमिनारि बेयो मोनसे सान जे सानाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आलादा रायजोनि थाखाय दाबि खालामनाय सान। बे सानावनो वेस्ट बेंगल स्टेट कमिटि दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै गावसोरनि बोसोरसालिया जे जथुमा बे बोसोरसालिया जथुमाखौ दिनै खुंफुंदों चेकामारि गामियाव सानसेनि हाबाफारि लानानै। दा बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लानाय समफ्राव जोङो बे ओनसोलफ्राव जोङो फैनानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ दाफामफिननायनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ मावनो थाखाय खाबु मोन्दोंमोन आरो आं दिनै गोबाव बोसोरनि उनाव फिन बे चेकामारियाव फैनानै रायजो राजाफोरजों दिनैनि बे जथुमायाव बाहागो लानो थाखाय खाबु मोन्दों। वेस्ट बेंगल स्टेट कमिटि एबसुखौ जोङो मदद खालामनांगौ जाहाथे वेस्ट बेंगलाव थानाय 2-3 लाख जे बर'फोर दङ बे बर'फोरनि थाखाय जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावलांनो हायो। राव थुनलाइ हारिमु आरो आसार खान्थिखौ फोथांना लाखिनायनि थाखाय जाहाथे बेयाव खामानि मावनो हायो। दुलाराय बर' फरायसा आफादा जाहाथे बेयाव थानाय फरायसाफोरखौ जोथोन लानो हायो, बेयाव थानाय लाइमोनफोरखौ जाहाथे जोथोन लानो हायो, बिनि थाखाय वेस्ट बेंगल स्टेट कमिटि एबसुआ खामानि मावगासिनो दङ आरो सरकारजों दुलाराय बर' फरायसा आफाद, वेस्ट बेंगल स्टेट कमिटि आरो बर' थुनलाइ आफादा सावरायबाय थादों बिथांमोना जाहाथे वेस्ट बेंगलाव थानाय जोंनि बर'फ्रा जेराव मैखोम बर' दङ बे जायगाफ्राव जाहाथे बर' साबजेक्ट मोनसे एमाइल हिसाबैबो जाहाथे फरायनायनि खाबुखौ मोनो, बिनि थाखाय नाजागासिनो दङ आरो बिनि थाखाय सरकारजों बिथांमोना सावरायबाय थादों। दिनैबो बेयाव नुजाफैनाय MLA आरो MP बिथांमोनखौ जोंबो खावलायदों जाहाथे NEP जानाय लोगो लोगो वेस्ट बेंगलाव थानाय जोंनि बर'फ्राबो मिडियाम अफ इन्सट्राक्सन नङाबाबो मोनसे जाहाथे साबजेक्ट महरै जाहाथे फरायनायनि खाबु मोनो, बिथांमोनखौ जों खावलायदों। आलिपुरदुवारनि MP बिथाङा नुजाफैदोंमोन। बिथाङा खोथा होदों जे फैगौ पार्लामेन्ट सेसन जानाय समाव जि मोनसे कमिटि दङ, गाव धर्मेन्द्र प्रधान सोलोंथाइ मन्त्रि बिथाङा सावरायगोन होननानै बुंदों। बिथाङा रादाय होदों जे गावनि समस्थियावनो जिहेतु बांसिन बर'फोर दङ वेस्ट बेंगलाव आलिपुरदुवार MLA समस्थिनि सिङाव, बिथाङा बे बाथ्राखौ लानानै नाजालांगोन होननानै बिथाङा बुंदों। आरोबाव जों मिजिंथिदों जिहेतु जोंनि BTR सरकाराबो बेंगल सरकारजों सावरायनानै बे आयदानि सायाव जर होनानै खामानि मावनो थाखाय राहा लामा लागासिनो। जों मिजिंथियो NEP फैनाय लोगो लोगो जोंनि बेयावनो थानाय जे बर'फ्रा बिथांमोनाबो मिडियाम अफ इन्सट्राक्सन नङाबाबो जाहाथे साबजेक्ट महरै फरायनायनि गासिबो हाबाफारिया जेन' जालाङो, बेखौ जों मिजिंथियो। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाय बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।